खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नुनानै गिनो नाङा, नाथाय बेनि इनफरमेशनखौसो ला। बे सोर बर' सुबुङा माबोरै थैनो मोनखो गुबुन स्टेटआव, नायलांदो। औ लोगोफोर, बे गोथै सह'आ सासे बर' सुबुंनिनो। बेनि मुङानो जाहैबाय बार'गा बसुमतारी। बिथाङा चिरां डिस्ट्रिक्ट बासुगावनि सासे सुबुंमोन। बे बिथाङा महाराष्ट्र स्टेट मुम्बाइआव मोनसे कम्पानियाव खामानि मावबाय थादोंमोन। नाथाय माबोरै थैनो मोनखो? लोगोफोर, बे बार'गा बसुमतारीया मोनसे कम्पानियाव खामानि मावबाय थादोंमोन, जाय कम्पानिखौ निउ बम्बेआव दङ होननानै मिथिनो मोन्दों। बे कम्पानियाव बे बिथांनि खामानियानो जाहैबाय आपेल फिथाइफोरखौ गारियाव लडिं खालामनाय। बे बिथाङा गोसो होनानै खामानि मावबाय थानाय समाव बे कम्पानिया गावसोरनि कम्पानि बाउन्डारि सिङावहाय थाम्फै होखारनो थाखाय माखासे मुलि एबा पयजन गेसखौहाय हगारदोंमोन एबा सारदोंमोन होननानै आङो मिथिनो मोन्दों। बे समावनो बे दार'गा बसुमतारी आरो बेजों लोगोसे सासे त्रिपुरा स्टेटनि सासे सुबुं, बिथांमोन सानैनियावहाय बे गेस गावनाय पयजना बिथांमोननि देहायाव हाबो। दा बे बिथांमोना बे गेस मोनामनायजों, पयजन मोनामनायजों बिथांमोना सेला जानानै हस्पिटालाइज जायो। नाथाय दुखुनि बाथ्रा, बे बिथां सानैखौ फाहामथाय होनो हायासै आरो जोबनायाव बिथांमोना अराय समनि थाखाय मेगन मिसिबनो गोनां जायो। बेनि उनाव बिथांमोननि थाखाय न्यायखौ सोर नागिरनो? बिथांमोना गुबुन स्टेटआव दङ आरो बिथांमोनहा बे जायगायावहाय रावबो आंगो सुबुं गैया। नाथाय बिथांमोनखौ हेफाजाब होनो ओंखारबोदों मुम्बाइनि दिदोमै थाखानाय मोनसे हानजा एबा अर्गानाइजेसन, जायनि मुङानो जादों मुम्बाइ बड' ससाइटि। मुम्बाइ बड' ससाइटिनि दैदेनगिरिफोर आरो मेम्बारफोरनि दैदेननायाव बिथांमोना साक्सेस जायो। माबायदिहाय साक्सेस? बे बिथांमोन थैनायनि दायखौ बे कम्पानिया लानो नागिराखैमोन होननानै आङो मिथिनो मोन्दों। नाथाय मुम्बाइ बड' ससाइटिनि नारसिननायाव गोबां नाजानायनि उनाव बे कम्पानिया गनायनो गोनां जायो। गनायनायजों लोगोसे बिथांमोनना बे थैनाय सुबुंफोरनि न'खरनि थाखाय रां दाबि खालामनायाव बिथांमोना मोननो हायो। दा रां दाबिनानै बिथांमोना बे सानै सुबुंफोरनि नामाव गांफा 10 लाखनि चेकखौहाय बिनानै होनो हादों। बेयो मोनसे मुम्बाइ बड' ससाइटिनि गिदिर देरहासारनाय खामानि। बेनिखाय हामबाय होनांगोन मुम्बाइ बड' ससाइटिनि दैदेनगिरिफोर आरो मेम्बारफोर, जाय नोंथांमोना बेफोरबायदि अलखद समाव हेफाजाब होनानै नैबे देरहासारनाय खामानिखौ मावनानै होदों। बेनिफ्राय दुखुनांथावा बे लोगोफोर, बिथांमोननि गोथै सह'खौ गोजान जायगा जानायलाय बिथांमोननि गोथै सह'खौहाय बिथांमोननि आंगो न'खरसिम सौफैहोनो हायाखिसै। बिथांमोननि गोथै सह'खौ न'खरनि सुबुंफोरजों सावरायलायनायनि उनाव मुम्बाइआवनो बिथांमोननि गोथै सह'खौ बिदाय होनो गोनां जायो। दुखुनि बाथ्रा, सोरबा सुबुंफोरा गाव गावनि न'खरखौ फोथांनो थाखाय मिजिं लानानै गाव गावनि न'खरखौ, गाव गावनि आंगो सुबुंफोरखौ नागारनानै गोजान जायगायाव खामानि मावनो थाङो। नाथाय सोरबा बायदिनि खाफाल गाज्रि, जेरै नैबे बार'गा बसुमतारी आरो बै थैनाय सासे सुबुं त्रिपुरानि, बिथांमोननि मिजिङा थेर बेथेर आरो दुखुनांथावसिन बाथ्राया बे बिथांमोननि गोथै सह'आ दिनै आंगो न'खरसिम सौफैयालासे गुबुन स्टेटनि हायाव एबा गुबुन स्टेटआवसो सावगारनानै गारजानो गोनां जादों। बेनिखायनो जाय बिथांमोना गुबुन स्टेटफोराव खामानि मावो, जेरै महाराष्ट्र एबा कर्नाटका, महाराष्ट्रआव दङ मुम्बाइ बड' ससाइटि
बेंगालराव दङ बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन। जायफोरा बाहेरायाव खामानि मावो नोंथांमोना जेला सेलानि थाखाय बे बिथांमोनजों जगाजगाव थानाया मोजां होननानै आङो सानो। मुम्बाइ बड' ससाइटिनि कन्टेक्ट नाम्बारखौ आङो स्क्रिनाव होनानै होबाय आरो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि कन्टेक्ट नाम्बार बेखौबो आं नोंथांमोननो बे स्क्रिनाव होनानै होदों। नोंथांमोननो जेब्ला नांगौ हेफाजाब जेब्ला अलखदाव गोग्लैयो बे समाव नोंथांमोना जगाजग खालामनो हागोन। एसेनोसै दिनैनि भिडिअ लोगोफोर, गोजोन्थों।